mwnthiya beba आंखौ गोसोखाङोना खाङा, नाथाय आं दाबो बिखौ सानफ्लांबाय थायो। बायफ्लेनाय गोसोखौ दिन्थिनो हाया रावनिबो सिगाङाव। मोजां मोनलायनायनि फिथाइया जानो हागौ बेनो, जायखौ जों गोसो गोरबो जिउजों हास्थायो बेखौ मोननो हाया। मानसिफ्रा बुङो सिंगेल लाइफआनो मोजां, हारसिं खुसि। नाथाय बियो खुसियै थानो हाया। सिंगेल लाइफआव खुसियै बिसोरसो थायो, जायफोरानोखि जोनोमनिफ्रायनो सिंगेलखा, जायफोरानोखि रावनिबो अननाय होफेराखै आरो रावनिबो अननाय लाफेराखै। बिसोरसो थायो खुसियै। नों सोरखौबा बुंगोन सिंगेल लाइफआनो मोजां, सिंगेल लाइफ इज बिन्दास, सिंगेल लाइफ इज माय हेपि लाइफ। नाथाय नों गावनि गोसोखौनो बुरखायनो हानाय नङा, मानोना गोसोआ नोंनि अलरेडि बायग्लिखानाय। नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक खालाम, कमेन्ट खालाम आरो शेयार खालाम आरो साबस्क्राइब खालामनो